KineMasterखौ अपेन खालामदो ओपन खालाम एमटी प्रोजेक्टखौ सेरबानो जाबाय एमटी प्रोजेक्ट लाखांनायनि उनाव मीडिया ब्राउजाराव थांदो केमेरा सिगां बेखौ मबाइल केमेराजों भिडिअ खालामना लाखाग्रोनांगौ दानिया लाबोदो नायदो भिडिअआ माबायदि नोंथांमोना बिनि भलिउमखौ मेन भलिउमखौ खमायजोबनांगौ गावनि निजे भलिउम भिडिअआ एसे गोलावद्राय बेखौ कालार एडजास्ट बानायनांगौ दानिया बेखौ एसे कालार एडजास्ट बानायदो कालार एडजास्ट एसे बोखोना होदो बेखौ कालारा एसे जोंद्रायदों बेखौ खमायफिननांगौ फाइलखौ फ्रेमाव थांनानै केपचार एन्ड सेभ फ्रेम एट प्लेहेडआव केपचारखौ सेभ खालामनांगौ भिडिअआ एसे गोलावद्राय बेखौ ससे दानसनसां दानिया भिडिअखौ नांनानै बाज्ल'नाय जायगायाव सेभ खालामबावदो केपचार एन्ड सेभ फ्रेम एन्ड प्लेहेडआव सेरनानै ओमफ्राय बेखौ दानस'दो नैबे केमसिआव सेरनानै स्प्लिट एन्ड प्लेहेडआव होबानो जाबाय मोननाय जानायनि दानिया बे थांखांबाय बे थांखांनायनि उनाव दाना बेखौबो मोनसे केपचार खालामदो केपचार ओमफ्राय बेखौ नैबे दानस'बानो जाबाय नैबे स्प्लिट एन्ड प्लेहेडआव ओमफ्राय फिसा खालामनानै नैबे गेजेरनिखौ डिलिट खालामदो डिलिट जाबाय डिलिट खालामनानै बेखौ नैबे गेजेराव लांदो लांनानै दहायनि मोनसे केपचार खालामनाय दं लेयाराव थांनानै भिडिअ'आव थांदो केपचाराव थांदो नैबे खालि मानसि गैयै खालिखौ फैदो सरि भिडिअ'आव थांनानै केपचाराव थांदो ओमफ्राय नैबे दै मानसि गैयै खालि एक्सट्रा दोननायखौ सोफैबानो जाबाय
ओमफ्राय बेहाय सिलेक्ट खालामनानै नैबेहाय ओरै आगसिथिं नैबे एडिटिंआव थांनानै नैखौ फिल स्क्रिनाव होदो समान जानायनि जायाखै र' फिल इन स्क्रिनाव होदो दानिया नायदो माबायदि जादों डाइरेक्ट गोमोरबाय बेहाय दानिया बेखौ दोनथ'नानै दहायनि पिक्सार हाख'नायखौ लायनांसिगौ बेखौ दाना माबायाव थांनानै बेकग्राउन्ड इरेजाराव थांनानै खोमोरहैदो लोड फट'खौ सेरदो गिलारि केपचार हाख'दो दाना बेखौ फुगारदो फुगारखांनायनि उनाव आं जानला मोनला फुगारसै एसे टाइमा गोबावद्राय जागोन बेनिखायनो आं एसे होदो होखांनानै सेभ खालामदो बिदिनो बे मोनसेखौबो फिनिसाव आरो बिदिनो बे मोनसेखौबो खालामफैदो मोनसेखौबो लायदो मोनसेखौबो लायखांनानै ब्रासखौ एसे गिदिर खालामदो done होदो सेभ होदो फिनिश
बेखौ दोनथ'दो दोनथ'खांनायनि उनाव किन मास्टाराव थांफिनदो किन मास्टाराव थांफिननायनि उनाव दानिया दहायनि बै पिकचार हाख'नायखौ मिलायहोफैदो लेयाराव थांदो लेयाराव थांनानै मिडियायाव थांदो ओमफ्राय इरेजाराव थांदो सरि बे नङा लेयाराव थांनानै नैबे मोनसेयासो बे थांनानै नैबे सिरदो साजु बायदियाव ओमफ्राय बेखौ ओरै लांनानै ओरै बोखानानै होबानो जाबाय प्ले होनानै नायदो प्ले होनानै नायग्रोबावदो खनसेबाव बेबायदि बिरलांनाय नुबाय बेबायदिनो बेहायबो बै मोनसेखौ बेबायदिनो बेहायबो बै मोनसेखौ लानानै लेयाराव थांदो लेयाराव थांखांनानै मिडियायाव थांदो मिडियायाव थांखांनानै लानानै फैदो एसे गोलावद्राय जादों बेखौ नैबेजों बेखौ बेजों समान खालामदो साजु हिटदो बेखौ लाबोदो दानिया प्ले खालामनानै दे
एनिमेसनाव थांदो बारा फैदिया र' बेखौ खनसे लायफिनबावनोसै दानिया बेखौ थांनानै मीडियायाव थांदो मीडियायाव थांनानै इरेजराव थांदो लाबोफिनदो जेबो नांगौ बेखौ एडजास्ट खालामदो मिलायबाय ओरै गोजौआव एनिमेसनाव थांदो प्लेना नायदो दानिया बिदि जाबाय सेभ खालामदो सेभ खालामनानै सेभ खालामदो दानिया सेभ खालामखांनायनि उनाव सेभ जाबाय सेभ जाखांनायनि उनाव मोनसे एप्स दंबावो बे एप्सनि मुङानो जाबाय फट डाइरेक्टर फट डाइरेक्टराव थांनानै न्यू प्रोजेक्ट लादो न्यू प्रोजेक्ट लादो लाखांनानै दाना बेहाय बिदिनो दाना बेखौ
दानस'दो दानस'नानै बेखौबो दानस'दो दानस'नानै भिडिअखौ एसे बोनानै एफेक्सआव थांनानै डेलियाव होदो डेलिखौ लगायनानै दानिया प्ले खालामनानै नायदो बेखौबो दानस'दो दानस'दो डेलियाव होदो दानिया प्ले होनानै नायफिनदो खोनाबाय प्रडाक्टआव होदो